गेजेरजों प्रभु नोङो ओरैनो जेसु ख्रिस्टनि नाम होनायनि गेजेरजों प्रभु नोङो नोंनि अननायखौ आफा दिनै जोङो दिन्थिबाय आफा बिनि थाखाय नोंखौ हामबाय होनो आफा प्रभु इसोर जोंनि उदायै गोसोफोरखौ नोङो लागोन आफा दिनै नोंनि गारां होनायफोरजों जों नोंखौ मान होदों नोंखौ सिबिदों नोंखौ बाख्नायदों आफा जोंनि बाख्नायनायखौ नोङो खोनासंदो आफा आरो आफा जोङो जोंनि जिबना नोंनि लामाजों दैदेनजानांगौखाय आफा दिनै जोङो नोंजों दैदेनजानो थाखाय जोङो नोंखौ गौरव खालामफैनो हादों आफा प्रभु जोंनि बाखि समखौबो जोङो नों बिफानि आथिं गुदियाव गथायनानै जोंखौ पापनिफ्राय बोखारनो हाग्राफोरखौ जिसु ख्रिस्टनि नामै बियो आमेन जोङो जयै बाख्नायनानै रोजाबगोन जोङो बयबो लोगोसे गसंगोन ओमफ्राय जोङो बेबायदिनो फिल्मबो खालामना लाबोगोन ओमफ्राय जायफ्रा नैबे प्रग्रामखौ मोनाखिसै हयथ' खम जानोबो हागौ ओमफ्राय बिसोरो बर' मेथाइ नायनो हागोन ख्रिस्ट'नि बर' मेथाइ 293 293 नाम्बार ओमफ्राय फुरानायाव दं 258 258 नाम्बार Amen. Generation seperti dan lebih sungguh orang juga kamu pastornya. बे समावहाय जोङो लोगोसेयै बुंलायनानै जों आरज खालामनि जोङो जोंनि मन्दिराव थानाय जोहोलावसाफोरनि थाखाय बिसेस जों आरज खालामगोन जाय मन्दिरनि जोहोलावसाफ्रा जोंनि गेजेराव सफैबाय बिथांमोननि गेजेराव गोबां स्टुडेन्टफोर दङ बिसोरनि फरायनाय लिरनाय स्टाडिनि थाखाय जों आरज खालामगोन जोंनि दागारि बर' ब्रटिश मन्दिरनिफ्राय गोबां लजिंआव हस्टेलाव दंहैयो दिनै जों गोबांखौ लेंहरदोंमोनब्लाबो मैयाबो एग्जाम जादों बिएनि साइन्सनिबो 5 सेमिस्टारनि बिदिनो गुबुन गुबुन कमार्सनि बेबायदि प्रि फाइनाल एग्जाम बेफोरबायदि जादों जों गोबांखौ जोङो सोंहरदोंमोनब्लाबो बिदि एग्जाम दं होननानै सफैनो हायासै जों बिथांमोननि थाखाय जों आरज खालामगोन बिथांमोननि लजिंआव थानाय फरायनाय लिरनाय स्टाडिनि थाखाय
बेनिफ्राय बिसेस जोंहा मन्दलिफ्राव गोबां जग्राफोर दङ जायफ्रा दाबो बिसिनायावनो दङ सोरबा बेबायदि पेरालाइसिसजों सैनांनाय लोमजानाय साजानाय बेमार आजार असुस्थ' देहाजों सैनांनाय बिदेशाव गोबां खामानि मावहैनाय दङ जों बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालामगोन बिथांमोना हयथ' बर'दिनाव फैसिगोन जोङो मोजाङै मोजां सफैयो पान्जाबाव दं मुम्बाइआव दं बेंगालराव दं बा भुटानाव दं जायखिजायाव थाया मानो बिथांमोननि मावनाय दांनाय गासैबो सायाव इसोरा बोर होथों आरो बिथांमोननि जे बर'दिननि थाखाय हान्थिबोनायावबो इसोरा हेफाजाब होबोथों जों लोगोसेयैनो जों आर'ज खालामगोन आरो फैगौ जे मेट्रिक एग्जाम फेब्रुवारियाव जागोन पिअ फाइनाल एग्जाम जागोन बिथांमोननि थाखायबो जोङो लोगोसेयै जों आर'ज खालामगोन लोगोसे आर'ज खालामगोन गोजौसिन सोरगोआव थानाय बोलोग्रासिन मान आरो महिमाजों बुंफबनाय गोथार गोथार अनखौ इसोर आफा प्रभु जोंखौ दानो बे समाव हाजासे हाजासे हामबाय होनो प्रभु नोंनि अननाया सोमोनांथाव नोंनि बोर आशीर्बादा सोमोनांथाव थांग्रा प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङाव बिबाय पास्टर बिथांखौ बे प्रग्रामखौ दैदेननायनि थाखाय जोङो बे समावहाय मोनसे प्रग्रामाव थांगोरनि सिगां नांगौ आलासि सिनायथिनाय दादगारि बर' एलपि स्टेसननिफ्राय बे समखौ लाफैनो थाखाय खावलायनाय बेनो जाहैबाय नं टु क'क्राझार बेप्टिस्ट मण्डलिनिफ्राय जोंनि इउथ एक्सचेन्जआव हाबाफारियावहाय सफैनो हानाय बिथांमोनखौहाय सिनायथि आखायाव लाबाय बेनो जाहैबाय जोंनि गाहाय आलासि महरै बेवहाय सफैनो हानाय जाहैबाय मिस्टार इलेक्टाव नार्जारि फालक नं टु क'क्राझार बिथांखौहाय जोङो नाजावनायजों लोगोसे जोङो गांसे आर'नाइजों बिथांखौहाय जोङो आजावनानै लागोन बिथांनि थाखाय जों बयबो आखाइ खबना होनि बिथाङा जाहैबाय दिनैनि गाहाय आलासि बे समाव मिथिहोनायखौ लानाय एनाउन्समेन्टफोर जों गिबियावहाय फारेन्टनिफ्राय लागोन बिनि उनाव वुमेननिफ्राय लागोन महिलाफोरनिफ्राय ओमफ्राय बिनि उनावहाय इउथफोरनिफ्राय अननानै फारि फारि मिथिहोफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बेवहाय स्पेसियेल मेथाइ दङ जर'खा मेथाइ मिस्टार देरहासार बसुमतारी आं बिथांखौ गोख्रैनो फैनानै कमप्लेन्ट खालामबाय See,
हामबायनो जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदिनो मोजाङै मोसालांनानै देखायलांनायनि थाखाय आंनि गाराङा मेथाइ मोननै मोनथामसो रोजाबबाथाय बेबायदिनो सेबसेबा जायो अननानै खम खालामदो मिसुरिया एसे गाराङानो जोङो बे समाव प्रग्राम बायदि थाङो जोङो दानखांगोन दानखांनायखौ जों लागोन ओमफ्राय बे समावहाय दानखौ जोंनि सानडे स्कुलनि टिचार्सफ्रा बिसोरो खांगोन साथामगोन ओमफ्राय बे समावहाय मिस जेलेन्सिया मेथाइ खनगोन बेबायदि जानो थाखाय खालामनाय जाबाय आं बे समावहाय दाननि मोनसे लाइनखौ सोलोंनि बोसोन बिजा थामबाला गुसिरि आं बे समाव जिसुनि फरायनि नोंसोरनि उदैनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरजिनो गान होनानै मान होदो आइसोरा बे गावनि गोथां बायगुनि सायाव थानानै गिदिर आसा बारनोसै बे समाव दानखौ खांफिननाय खालामनाय जाबाय ओमफ्राय बे दानखौ इसोरनो गथायगोन जोंनि मानगोनां जेन्डारखौ मिस्टार प्रनय मुसाहारि प्रग्रामावहाय जोङो नोंथांमोननि फांखौ होदोंमोन ओमफ्राय बेनि खावलायनाय बायदि आङो बेखौहाय होनाय जाबाय सोरगोनि अनसुला गोथां इसोर आफा जोंखौ हामबाय होनदों आफानि अननाया जों सुबुं माहारिनि जिबनाव जोबनो गैया नोङो जोंखौ नोंनि अननायजों जोथोन लानानै नोंनि दैदेननाय नोंनि रैखाथि जों साफ्रोमनिबो जिबनाव होनानै आफा इसोर नोङो जोंखौ गोथां महरै लाखिबाय
नोंनि समायनायनि थाखाय नोंनि गौरबनि थाखाय प्रभु दिनै नोंनि अननाय नोंनि आशीर्वादखौ लानानै नोंनि बे आफा सिखांफिननाय जे गोथार दिन बे गोथार दिनाव नोंनि आशीर्वादखौ लानानै नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो नोंनि गोथार आखुथायखौ मान होनो थाखाय आफा दिनै जों बे खाबुखौ मोनबाय प्रभु बे गासैबोनि थाखाय नों बिफायसोखौ हामबाय होदों आरज खालामदों प्रभु बे समाव नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो फैनायजों लोगोसे नों जोंनि जिबनाव गासैबो नांगौमानिखौ होनाय बे आशीर्वादफोरनिफ्राय मोननाय आफा आखाइनि दानफोर नोंनि रायजोनि थाखाय जों होदों प्रभु बे दाना जोंनि आखायाव थानाय समाव उसिमोनब्लाबो प्रभु आफा दिनै नोंनि रायजोनि थाखाय होनायजों लोगोसे बे दानखौ नों गोथार खालामदो जाहाथे बे दाननि गेजेरजों नोंनि रायजोखौ जोङो फुवारनो हायो बे दानफोरनि गेजेरजों उन्दुनानै थानाय व्यक्तिफोरनि सिगांखौ फोजानो हायो आफा नों बे दाननि सायाव थानानै गेदेर आशीर्वाद होदो आरो आबो नोंनि राव सोलोंनायाव नों जोंखौ हेफाजाब होदो बे समाव जोंनि गोसो मोदोम जिउ बे दान बाखि सम नोंनि गोथार आखायाव होनानै नों जोंनि सासेल' बासायगिरि जिसुनाम बिबाय आमेन जों बे समावहाय नम्बर फैबाय जोङो करिय'ग्राफि मोनसे मोसानाय लादों जोंनि नम्बर 2 थुक्राझारनिफ्राय अनानै गोख्रैनो रेडि जानानै प्रिन्टार खालामनाय जाबाय जानाय रावा मारियामनि गोरबोआव सारि जाबाय सुबुंनि गाना होगा आमरा सायाव जाबाय नाबिफोरजों होखा जानाय रावा मारियामनि गोरबोआव सारि जाबाय सुबुंनि गाना सायाव जाबाय
समाव जोङो इसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासंसिगोन जोंनि मानगोनां आलासि मिस्टार प्रियाप्पा नार्जारि फालक नाम्बार 2 टुक्राझार बेप्टिस्टआव बे समखौ होनाय जोंनि नाम्बार 2 टुक्राझार बेप्टिस्ट चार्चनि लाइमोनफोरनि आफादगिरि आं बिथांखौ हामबायहोदों बे मेथाइखौ बिथाङानो दानखांनानै गावनो टिउन बायदिसिना मिउजिक होनानै बेवहाय रोजाबदों जोबोद मोजां करिय'ग्राफि जोंनि गेजेरावहाय बर'दिनाबो खाथिसै दा बेजों लोब्बा लाखिनानै मोजांथार जों मेथाइ दैखांलांबाय आरो मोसाखावरिफ्राबो प्रफेसनेल होननानै जों बाहागो लानानैसै जे लाइमोनफोर मोसादों बिथांमोना गावसिनि जे एबिलिटि इसोरनिफ्राय मोननाय बोरखौ बेबायदि मोनसे स्पेसियेल अकेशनफ्रावहाय बाहायो आङो बिथांमोनखौ इसोरनि मुङावहाय बाख्नायो बिथांमोनखौ इसोरा बोरथों दिनैहाय 10 तारिख 12 मास 2023 जोङो गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय जे इउथ एक्सचेन्ज प्रग्राम टेलेन्ट एक्सचेन्ज होननानै बुंनोसै जोंनि रोंगौथिफोरखौ नोंथांमोननो आरो नोंथाङा जों देखायनो बे खाबुखौ जों मोननो हाबाय आं बेनिखायनो बे मण्डलिनि मानव गेदेर फालक आङो बिथांखौ हामबायहोदों बे प्रग्रामखौ जोंनो बानायनो थाखाय साफ्रोमखौबो नोंथांमोन उन्दै गेदेर सफैनो हानाय बयखौबो ख्रिस्ट'नि मुङै आङो नोंथांनो हेपि ख्रिस्टमास आं जासिहरनो गोसो जाबाय मानोना एप्रचिं जोबोद खाथिसै बयनिसिमबो जिशु ख्रिस्ट'नि जोनोम जानाय सानखौ लोब्बा लाखिनानै आं नोंथांमोनहा विश जासिहरनाय जाबाय आरो आं नोंथांमोनखौ हामबाय होबाय आरो बरायनानै लाबाय आङो समखौ डिले खालामनो सानाखिसै गोलाव खालामनो सानाखिसै आङो इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो बे खाबुखौ जोंनि मण्डलिनि मानगोनां इउथनि दैदेनगिरिफ्रा आंखौ सायख'दों ओमफ्राय सायख'नाय लोगो लोगो आंबो ना होनाखिसै बुंनो गोसो जानाय बायदि जानायखाय आं नाखस खालामनाय जायासै आरो बे मण्डलियाव आंनि थाखाय बे मोनसे हिस्टरि मोनसे जानानै थागोन मानो होननानै बुङोब्ला दिनैनि बे प्रफिनाव बसुमतारी आंनि थाखाय गिबि खेब आङो बे मण्डलियावहाय गोबां सिनाजानफोर दङ फैबाय थायो गेदेरजों नुयो नाथाय इसोरनि बाथ्राखौ आङो बुंनो मोनाखैमोन नाथाय दिनै गिबि खेब आङो इसोरनि बाथ्राखौ बे नोंथांनि मण्डलियावहाय बुंनो मोननाया आंनि थाखायहाय आंनि जे जारिमिनाव बियो थासिगोन 1 Samuel chapter 17 verse 45 and 46 से सामुएलनि 10 बाला 45निफ्राय 46 सारिसिम बे समाव जिसुनि मुङै फरायो दाबिदा बुंफिनबाय नोंसोर आंनि जेंना रोन नांनो थुंग्रिजों आरो दाहाल लानानै फैदों आन्थाय नों जायजों हाजिगावदों बे इजराइल रोन नांग्राफोरनि इसोर आरो बिरगोनफोरनि फोरबोनि नाम लानानै नोंनि जेंना रोन नांनो फैबाय दिनैनो फोरबोआ नोंखौ आंनि आखायाव खोख्लैगोन आङो नोंखौ फेजेननानै नोंनि खर'खौ दानस'गोन आरो फिलिस्टियाफोरनि रोन नांग्राफोरनि श'खौ दाउसेनफोर आरो जुनारफोरनो जाहोगोन आरो बेफोरखौ नुनानै इजराइलफ्रा इसोर दं होननानै गासै हादरनि मानसिफ्रा मिथिनो मोनगोन इसोरा बे गोथां बाइबलनि सायाव थानानै बोर आशीर्बाद खालामदों बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय जोंनो इसोरनि प्रेजेन्स नांगौ आं बेनिखायनो प्रार्थना खालामो सोरगोनि गोथां गोथार बोरायसिन इसोरा आंखौ हामबाय होनदों प्रभु नोङो जोंखौ गिलु बालु हरनि समावबो जोंखौ उन्दुनाय समावबो जोङो मोजां रेस्ट होबाय आरो बे गोथार सान जाय सानाव गुबु देरहासार सानखौ दिनै नोङो सिखांफिनदोंमोन बे समखौ बे दादगारि बर' बाप्टिस्ट चार्चनि नोंनि थैजों बायजानाय ख्रिस्ट' फोथायगिरिफोरजों प्रभु दिनै नोङो जोंखौ खौसे खालामबाय बेजोंनो प्रभु आंबो दिनै नोंनि जे गोथार बिन्दोआव गसंनानै प्रभु आं उदाया
आंनि साननाय हनाय नायनाय नोजोरफोरजों प्रभु दिनै गोबां समाव भुलफोर मावो आफा बेफोरबायदि गासैबो उदायफोरखौ प्रभु नोङो निमाहा होनानै नोङो आंखौ नोंनि जिउजों पिउरिफाइ नोङो गोथार खालामदो जेन' नोंनि बाथ्राफ्रा आंनि गोसो बायदि राजाफोरखौ नोंनि गोसो बायदि गंफ्रोमबो ओंखारनाय बाथ्राफ्रा प्रभु दिनै नोंनि गथायफोरनि गोसोआव माइन्डआव आफा दिनै जायगा मोनथों प्रभु आफा आंनि गोसो मोदोम जिउ आरो बे नोंनि बाथ्रा बुंनाय गासैखौबो नोङो गथायनानै जोंखौ सासेल' बोखांनो हाग्रा प्रभु जिशु ख्रीष्टनि नामाव बिबाय आमेन से सामुएलनि 17 बाला 45निफ्राय 46 आङो बे टेक्स्टखौ फरायबाय बेनिफ्राय आं लादों जाहैबाय टाइटेल हिसाबै द फेथ अफ ए डायनामिक युथ इन द ब्रकन वर्ल्ड गुबुंले मुलुगाव सासे गोख्रों लाइमोननि फोथायनाय आं रिपिट खालामगोन बे गुबुंले मुलुगाव सासे गोख्रों लाइमोननि फोथायनाय एबा बिश्वास खालामनाय आं बिनि सायाव दिनैहाय इसोरनि बाथ्राखौहाय बुंनाय जागोन जोङो गोबां समावहाय जोङो कुइसन खालामनो हागौ संसारा माबोरै गुबुंले जाखो ना मानसियानो गुबुंले जाखो जोङो साननो हागौ जोङो जेब्ला डेभिडनि जे कन्टेक्स्ट बै समाव जे इजराइलफोरनि जे बिसिनि जे हाउसाव बिसिनि जे समाजाव सोलिनाया बेबायदिनो जाहैबाय आं जे टेक्स्टखौ फरायदों बे समावहाय फिलिस्टियारिफोरजोंहाय इजराइलफ्रा जिउसफ्रा बिसोरो खनले अफनलि बिसोरो डिफिट खालामजादोंमोन बिसोरो जै खालामजादोंमोन बिसोर जेननो गोनां जादोंमोन फिजिकेलि बिसोरो जेननो गोनां जादोंमोन बिथांमोननि मिलिटारि पावार बिथांनि हा थानाय गसंनाय बिथांनि जानाय लोंनाय गासैबो दिनै फिलिस्टियारफोरनि सिङावहाय थांदोंमोन जाय टेक्स्टखौ आं फरायदों डेभिड आरो गलियाथ दा जोंनि कन्टेक्स्टआव जोङो जेब्ला फैगोन जोङो दा प्रेक्टिकेलि जोङो फिजिकेलि जोङो दावहा नांनाय नङा जों दावहा नांनाय नुगोन नामा दानि आजिखालि थिर बोरला लानानै सिलाय बारुदफोरजों जों दावहा नांनाय जोंनि कन्टेक्स्टआव जों नुबोदों नामा जों नुनाय नङा नाथाय स्पिरिचुवेल आत्मिक जिबनावहाय जोंनि जिबनाव लाइमोनफोरनि गेजेराव जोंनि न'खराव आंनि जिबनाव जोङो दावहा नाङो थिग बेबायदिनो दिनै जों जेब्ला गुबुंले होननानै बुङोब्ला जोंनि जे इसोर सोरजिनानै गोथार मोजांसिन साबसिन बयनिबो साबसिन हामसिन बे संसारखौ सोरजिनाय इसोर बे हा गासैबो दिनै मानसिनि मावनाय दांनायजों साननाय हनायजों गोरोन्थिफोरजों पाप मावनायफोरजों दिनैहाय मानसिया संसारखौ गुबुंले खालामदों जों नुदों जों जेब्ला बे पिक्चाराव आं जास्ट बुजिनो थाखाय लाबोनो जाहैबाय जोङो मोनसे दालाङाव थाबायनोब्ला मोनसे मजबुत नङै दालाङाव थाबायनोब्ला जों हिलिगोन ना हिलिया जों गोग्लैगोन आङो मोनसे बे जनायाव थांब्ला आं मोनसे हेंगिं ब्रिजआव थाबायदों आं थाबायखांसै गिनानै बे जोबोद ओरै हिलियो नोंनि लाइफआव गेरेन्टि गैया बबेनि समाव मा जागोन कलाप्स जागोन बेखौ बुंनो हाया आरो बेबायदि रोखोमै जोंनि जिबनावहाय नोंथांमोन लाइमोन आंनि जिबनाव न'खरगिरिफोर जोंनि जिबनावहाय माबा मोनसे जोंनि जिबनाव फोथायनायाव जोङो दावहा नांनो गोनां जादों डेभिडनि जोंनि जिबनावहाय जोङो मोनफा जोङो बिनि टेक्स्टनि गेजेरजोंहाय जों नायनानै जोङो गोग्गो जानांगोन बेवहाय नोंसोरो लाइमोन हिसाबै नोंसोरो जुजाइ बायदि सानजानांगोन जुजाइ होननानै बुङोब्ला जों मा मिथिगौ अमायाबो जाबावा नङा जुजाइखौ अमायाबो जाबावा गोग्गोखौसो दिनै सायख'नानै मिलावहैनानै माइरंखौ मानसिया जानाय जायो गोग्गोनि मिनिङा बेनो जोंनि मावनायाव कन्डाक्ट होनदों जोंनि मावनायाव जोंनि अननायाव जोंनि फोथायनायाव जोंनि गोथारथियाव इनपिउरिटि जोङो गोग्गो जानांगोन बेखौ एपस्टल पलआ जोंनोहाय इसोरनि बाथ्रानि गेजेरजोंहाय जोंखौ फोरोंदों नोजोर होगोन फोरबोआसो जोंनि लामाखौ दिन्थियो लाइमोनफोर ख्रिस्ट' फोथायारिफोर जोंनि लामा दैथायनायफ्राव जोंनि जेंनाफ्राव जोंनि फोथायनायफ्राव जोङो लामा गोथे जायोब्ला फोरबोआ बेयो जोंनो लामा दिन्थियो बेनिखायनो जोङो इसोरनि लामा दिन्थिनायखौ जोङो नागिरनांगोन जोङो आइडेन्टिफाइ जोंनि टेलेन्टखौ जों आइडेन्टिफाइ खालामनांगोन जोंनि रोंगौथिफोरखौ जोङो सिनायथि होनांगोन जोंनि जे गोरोंखौ जों माखौ बुंदों टेलेन्ट एक्सेन्स इउथ एक्सेन्स माने जोंनि रोंगौथिफोरखौ जोङो फोरोंलायनाय आङो
दा बेयाव केबर्ड दामोब्ला आङो केबर्डनि एबिसिखौ आं मिथिया बेसिकखौ आं मिथिया दामोब्ला नोंथांमोना मिनिनो हागौ एयाव लानांगौ मालाबा समावहाय मोनसेबो नङाबा आंनि बेखौ खुलियोब्ला आं बेखौ रोंखानाय नङा रोंनाय नङा गिटारखौ एसे बेसिक रोङो एजों मा थाफायो बिजों मा थाफायो सरि सिजों मा थाफायो जिजों मा थाफायो बेखौ एसे गोरों आरो गेजेर गेजेर आंनि बुंनो साननाया जाहैबाय जोंहा मोनसे टेलेन्ट दङ जों बेखौ आइडेन्टिफाइ खालामनांगोन आइडेन्टिफाइ जों जेब्ला माथिउनि पसिस सुइदा सुइदुनिफ्राय जोङो 30% जेब्ला फरायगोन बेयाव साथाम व्यक्तिनि इसोरनि जे गाबरि होनबाय टेलेन्ट होनदों इंलिसावहाय बे बोरखौ होनाय जादोंमोन 1, 2, 3 सानैया बिदिनो खामायदेरबाय सासेया फानबाय बेखौ बयबो मिथिगौ बे टेलेन्टआ जोंनि एक्सपान्ड खालामनो थाखाय बृद्धि खालामनो थाखाय बारायनो थाखाय बिगोमाया बै 5, 2, 1 होनाय जादोंमोन सेया बियो फबनानै गिनासो दोनदों नङा नङा जास्ट काट खालामनो थाखाय गुसुं खालामनो थाखाय बे सानैखौ मुलुग होनाय जादों सासे सानैखौहाय साबाय सानदों सासेखौ लाबोलि बिगोमा मरखौ होननानै बुंदों मरखौ दा बेयावहाय सफैनानै साफ्रोमनिबो लाइमोनफोरनि जिबनाव बोरायफोरनि जिबनाव उन्दै उन्दैफोरनि जिबनावहाय मोनफा मोनफा एबिलिटि टेलेन्ट दङ गित दामखांनो हानाय टेलेन्ट दङ मिउजिक दामनो हानाय दामखांनो हानाय नोंथांनि जिउआव टेलेन्ट दङ गिटार दामनो हानाय नोंथांना टेलेन्ट दङ आं गोमोदों नोंथाङा जेब्ला नोंथांनि मण्डलिया जोंनि मण्डलियाव थांदों सासे सिंगिगां मयरानि दं बैयाव नैबे नङा फैनाय जोबोद मोजां मोनसे मेथाइ रोजाबदों हिन्दी बे मेथाइखौहाय आं रोजाबोब्ला खोनासंजानाय नङा खोनासंजाया बेहा मोनसे टेलेन्ट दङ इसोर होनाय मोनसे गिफ्ट दङ डेभिडआ मोनसे टेलेन्ट दंमोन गलियाथखौ डिफिट खालामनो थाखाय दासिमबो हादों नट एभ्रिवान गासैबो हायाखै टेलेन्टखौहाय दावहा नांनो थाखाय सलाबो हायाखै डेभिडआवसो हादों बेबायदि मोनसे एबिलिटि मोनसे स्पेसिफिक मोनसे जोंनि जिबनावहाय दिनै इसोरा जोंनो गियान टेलेन्टखौ होदों हानाय बायदि नांदों बे माथाइनि 25 सुइदा सुइदु आरो 30आवहाय सोरबा सोरबा माल्टि टेलेन्टबो दङ जोंनिया बैयो इडुनि हिन्दुआ फंबाय मा मिउजिक बेबि दामजोबथायाखै दा गिटार होबाय आंखौ टेलांसो दा गोजाबखौ दामनो हागोन मा इन्सट्रुमेन्ट दङ दा बेखौ लानानै लाफैबाय आरोखि दामजोबनो आरोखि केबलाबो दामनो एकोस्टिक इलेक्ट्रिक आरो गुबुन गुबुन अक्टाफे बाहायनो लादों आं जास्ट टेलेन्टखौ खोन्थालायनो थाखाय बिसोरनि टेलेन्टखौ बुंनो जाहैबाय जोंनि टेक्सटखौ बुजिनो थाखाय दा इसोरा हानाय बायदि जोंनानै होदों आंनो हानायखिनिखौ आं इसोरा बोरखौ होखादों जथेस्थ' बे इसोरनि होनाय बेबायदि एबिलिटिखौ दिनैनि बे दातारि बर' बाप्टिस्ट चार्चनि लाइमोनफोरनोबो होदों होआखै होना होदों इसोरा होदों बेनिखायनो इउसिट बेखौ बाहाय मण्डलिनि थाखाय बाहाय इसोरनि रायजोनि थाखाय बिनि रायजोखौ एक्सपान्ड खालामनो थाखाय बारायनो थाखाय एक्सटेन्ड खालामनो थाखाय फोलावनो थाखाय बे नोंथांनि एबिलिटिखौ बाहायनांगोन बेखायनो आङो लाबोगोन जाहैबाय जोङो मेकिं एन इम्पेक्ट गोहोम खोख्लैनाय एसे बुंबावनि गोहोम खोख्लैनाय इम्पेक्ट होननानै बुङो इंलिसावहाय गोहोम होननानै बुङा मा जायो जोंनि जिबनाव मा माइ फैयो सासे आङो उदाहरण हिसाबै बुंनायसै सासे लाइमोना मोजां सासे लाइमोना धोनि एबा गोरिबनि फिसाया नायनो मोजां सासे लाइमोना दिनै गाबोन जौ लोंनानै एबा माबा मोनसे गाज्रि मावनानै बियो गाबोन थैयोब्ला बियो मा गोहोम खोख्लैनानै दङमोनलाय बेहादि मोनसे नायनो मोजां मोनसे इसोरनि होनाय मोनसे महर दंमोन बोर दंमोन आरो बियो आसखान्दा बियो थैलांबाय नङाब्ला जों दिनै गाबोन जोंनि ख्रिस्ट' फोथायगिरिफोर जोंनि एस'सियेसननि गेजेरावनो सुइसाइडफोर जानाय नंगौ नङा जायो इसोरनि होनायफोर इसोरनि समायना महरफोरखौ होनायफोरखौ जों सिथाबनाय जों अधिकार गैया लाइमोनफोर इसोरनि होनाय जिउखौ सिथाबना लानो थाखाय जों अधिकार गैया मानोना बेखौ इसोरासो होदों जों बेखौ पारमिटेड जों इसोरनिफ्राय मोनाखै बे इसोरनि खामानि नङा मा गोहोम खोख्लैनांगौ जोंनि लाइमोनफ्रा मा इम्पेक्ट होखो जोङो मा इम्पेक्ट होगोन इन फिउचार जों बेखौ नायनि जोङो थांनायखौ जोङो बाद होगोन जालांनायखौ जोङो बाद होगोन
जोङो गाबोननिफ्राय बे मण्डलियाव न'खराव नोंथांनि जिबनाव न'खरावहाय नोङो मा केरियार दाखांगोन मा गोहोम खोख्लैगोन जों बेखौहाय एग्जामिन खालामनि डेभिडआ सोलायनाय लाबोदों एसे गिफ्ट डायनामिक गथै इजराइलखौ सोलायनो लाबोदों जायनि जाहोनावहाय आं बुंबाय थादों बिनि समावहाय जेरुसालेमनि जे टेम्पोल बियो फार्स्ट स्टार्टिं बे गायसनना जादों दिनैसिम बे टेम्पोलाबो दावहा नांनो गोनां जायो मानो माबोरै इसिबां गिदिर गोहोम गोग्लैबाय बिनि मावनायनि गेजेरजोंहाय अर्डिनारि पार्सन बेसेबां गिदिर दिनैहाय संसारावनो दिनैहाय बिथांनि लुबोनाय टेम्पोल बिथांनि न'खर सल'मन डेभिड बिथांनि लुबोनाय जे टेम्पोल मन्दिर बे मन्दिराव दिनै मानो रायखांनो गोनां जायो मानि थाखाय सोलायनो गोनां जायो मानि थाखाय मेगन गोसानो गोनां जायो मानो मोनसे गोहोम खोख्लैनाय आरो बेल' नंगौ जाहैबाय डेभिडनि सासनाव जाहैबाय मिलिटारि फर्सआ ओरैबायदि डाउन जादोंमोन डिक्लाइन जादोंमोन जेब्ला बे सासनाव फैदों दैदेनफैदों बेसेबांबा गोजौ बियो टेरिटरिखौ बे एक्सपान्ड खालामनो हादों फुवारनो हादों जोंलाय सोर जों बर' आरो गुबुन जाथिफोर जोङो बे हालामाव जों थायो जों दिनै ससाइटियाव जों मा जों गोहोम खोख्लैगोन मण्डलियाव जों मा गोहोम खोख्लैगोन मण्डलियावहाय जोंनि रोंनायखौ जों ओरैनो जों फबनानै दोननायसै नामा जोंनि इसोरनि होनाय एबिलिटिखौ जोङो फबनानै दोननायसै नामा जों दिनैनिफ्राय जोङो स्टार्ट खालामनि आरो जोङो बिलाप खालामनि जोंनि केरेक्टारखौ जोंनि फोथायनायखौहाय जोङो बिलाप खालामनि एसे डायनामिक भिउ जोङो सासे गोग्गो लाइमोन हिसाबै जोंनि मण्डलिखौ जोङो दाखांनि महाय आं दहाय सिगाङाव बुंनाय सरि एसे जायासै जोङो समाजाव जों दाखांनि समाजा जोंनि गुबुंले जाबाय जानो हागौ आं दहाय सिगाङाव बुंनाय आबहावायारि जेंनाजों जोङो गोग्लैसोबाय जानो हागौ जोङो माबा मोनसे जों इसोरनि जेंना जों मावबाय जानो हागौ जों बेखौ दाखांनि रांखान्थि फाइनान्सियेलि दिनै गोबां दिनै जोंनि लाइमोनफ्रा दिनैहाय फैसा गैयिफ्रावहाय गोबां दिनै बेक जानाय दिनै फैसा होआब्ला माबा मोनसे जों मोजां मोनसे साख्रि मोननै बिदि नाना रोखोमनि एक्सेट्रा आं बेखौल' बुंबाय बिनि अनगायैबो गोबां जोंनि दिनैहाय समाजारि जोंनि समाजाव सोलिनाय जे फैसा नङाब्ला माबा मोनसे जाया गाज्रि आरो मोजां बुङाखै फैसा जोंनि थाखाय नांगौ बयनोबो नांगौ सानफ्रोमबो जोंनि जिउआवहाय फैसा नङाब्लानो जोङो थांना थानो हाया नाथाय बे फैसाया जोंखौ जोंनि समाजखौ माबायदि गाज्रि दैदेनदों जों बेखौहाय जों सिन्था खालामनि आरो जों बेखौ लुखांनि दैबिना जेरै लुखांदों सुबुं माहारि गैयै इनहिउमेनिटि इंलिसाव बुंदों मानसिखौ मानसि बायदि बाहायै सिथारनाय मार्डार खालामनाय गें रेप खालामनाय बबेबा फानहैनाय हिउमेन ट्राफिकिं खालामनाय अनेकथा रोखोमै दङ बेखौ नोंथाङा मिथिगौ बेबायदि जों नाख्रेब जानाय जोङो समाज जोङो मण्डलिफोर जोङो बर' माहारि नङाबा जों गुबुन माहारिफोर जों बेबायदि मोनसे जेंनाफोरजों जों नाख्रेब जादों बेजों लोगोसे खौसे गैयै जोंनि न'खराव जोंनि मण्डलियाव जोंनि समाजाव जोंनि हादराव जोंनि बिटिसिआव गुबुन गुबुन बिसयफ्रावहाय जों दिनै खौसे गैयैखाय जोङो डिक्लाइन जाया जोङो जौगायाखै जोङो इसोरखौ मिथिखाय जोङो दिनै जौगायाखै बिनिखायनो जोङो चेलेन्ज जोङो चेलेन्ज खालामि आं दिनैहाय बे दातारि बर' बाप्टिस्ट चार्च मण्डलिनि खुंथायखौ गसंनानै आं बयखौबो आंखौ लाफानानै जों बयखौबो जोङो चेलेन्ज लानि दिनैनि जोहोलावा गाबोननि गिदिर नोंथाङा दिनै फालक नङा जानो हागौ नोंथाङा गाबोन फालक जाफैगोन नोंथाङा दिनै एसोसिएसननि सेक्रेटारि नङा जानो हागौ दिनै नोंसोर गाबोन जाफैगोन नोंथाङा हादरनि नोंसोरो स्टेटनि एबा बिटिआर गभर्नमेन्टनि नोंसोरो दैदेनगिरि नङा जानो हागौ नोंसोर दिनै गाबोन नोंथाङा जाफैगोन बे माबोरै नोंथांनि केरियारजों नोंथांनि एजुकेसनजों नोंथांनि रोंगौथिजों दिनै जोंनि न'खरफ्रा जोंनि बिमाफोरा डेभेलप जागोन डक्टर ओंखारगोन इन्जिनियार ओंखारगोन गुबुन ओंखारगोन एजुकेसन दा बेनिखायनो
आङो बेखौनो बुंनो सानबाय जाहैबाय आङो जास्ट मोनसेल' बाथ्रा बुंनाय जाहैबाय जोङो गोग्गो जोङो लाइमोन जानि समाजखौ मंडलीखौ न'खरखौ आरो गासै बिसयखौ लुखांनो थाखाय अब्ला इसोरा जोंजोंहाय बियो बोर होगोन आरो जोंनि समाजफ्रा बे मोनसे ब्राइट गोजोन मोनसे समाज बियो जागोन इसोरा खोन्थाग्रा खोनासंग्रा बयनिबो सावरायनानै आग्लाय बिग्लाय आशीर्बाद होनोसै आङो बेखिनिखौ बुंनानै दोननाय जाबाय इसोरा बोर होथों बे समाव आं गुसुङै प्रार्थना खालामो सोरगोआव थानाय गोथां बोराइसिन इसोरा आंखौ हामबाय होनदों नोंनि अननाय आशीर्बादनि गेजेरजों आफा जोङो बे नोंनि धोरोमनिया फिसाफोरजों लाइमोनफोरजों नोंनि गोथां बाथ्राखौ जोङो डेभिड आरो गलियाथनि सोमोन्दै जोङो रायज्लायनो हाबाय जोङो लेसन फोरोंबाय जोङो जोंनि समाजफ्राव मण्डलीयाव न'खराव जोङो गोहोम खोख्लैनो जों नांगौ एसे डायनामिक जोङो सासे गोग्गो लाइमोन हिसाबै जोङो माबा मोनसे जोङो नोंनि होनाय बोरजों दिनै जोङो उन्नति खालामनो दिनै बे संसाराव जों दोनजाबाय आफा बे बाथ्राखौ जोंनि जिबनाव आंनि जिबनाव लाबोबाय प्रभु बेनिखायनो जोंखौ हामबाय होनदों आरो बे बाथ्राखौ इउटिलाइज खालामनो थाखाय बाहायलांनो थाखाय जों बयजोंबो नोङो लोगोआव थादों जेन' प्रभु जों बेखौहाय डे टु डे लाइफ सानफ्रोमबो जोङो बेखौ बाहायलांनो हायो हामबायनो आफानि बाथ्रानि थाखाय आरो दख'थायै जायफ्रा खोनासंबाय साफ्रोमबो जिबनाव नोंनि नांगौ रोखोमनि बोरखौ मोननो हागोन हामबायनो जों गासै प्रार्थनाखौ बोखांनो हागोन फोरबो जिख्रुइसो नांगौबाय हामबायसै बे समावहाय दिनैनि सार्भिसखौ दैदेननाय मानगोनां प्रेसिडेन्टखौ आङो बे समखौ लाबोनाय खावलायनाय पास्टर आलासि आरो जोंनि मानगोनां पास्टर बिथाङा जोंनि गेजेराव बेबायदिनो मोनसे टिम लानानै मोनसे टपिक लानानै डिफाइड डायनामिक युथ इन द ब्र'केन वर्ल्ड बेखौ लानानैहाय बियो जोंनि गेजेराव मोजांथार बाथ्राफोरखौ बुंलांबाय जोंनि गेजेराव मा जेंना दं आरो बे जेंनाखौ माबोरै सुस्रांनांगौ बेनि सोमोन्दै बुंलांबाय आरो जोबथारनायाव बियो जोंखौ फोरोंलांबावबाय जोंहा मा टेलेन्ट दं आरो बे टेलेन्टखौ जों माबोरै बाहायनांगौ जों बेबायदि फोरोंलांबाय आरो हामबाय जोङो बे समाव प्रग्राम बायदि जोङो थांदिनि बे समावहाय जोङो जर'खा मेथाइ लानो स्पेसियेल सं मिसनिया बसुमतारिनिफ्राय Don't
गोथां गोथार सैथो इसोर आफाखौ हामबायनानै बुङो बिनि गोथार अननायाव दिनैनि गोथार फेल'शिप एक्सचेन्जखौ जोङो मोननो हादों हामबायनानै बुङो दिनैनि गोथार फेल'शिप एक्सचेन्जखौ दैदेननाय जोंनि नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि इयुथनि प्रेसिडेन्ट बिथांखौ हामबायनानै बुङो बे हामबायहोनो थाखाय आंनो समखौ होनायनि थाखाय दिनैनि 10 तारिख 12 मार्च 2023 अक्ट' सानडे सार्भिसाव दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चआव इयुथ फेल'शिप एक्सचेन्ज प्रग्रामखौ खालामनो होनानै जोंनि नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि लाइमोनफोरनो नोंथांमोनजों इसोरखौ बाख्नायनो सिबिनो इसोरनि रावखौ सोलोंनो आरो इसोरनाव आर'ज खालामनो बेबायदि मोजां खाबुखौ होनायनि थाखाय दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चनि इयुथनि प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर पेरेन्टनि फाल'गिरिनिफ्राय लानानै जेसेबांनाखि दैदेनगिरि मानगोनां दैदेनगिरिफोर आरो महिलानि जेसेबांनाखि मानगोनां फाल'गिरिनिफ्राय लानानै दैदेनगिरिफोर साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोजों जोंनि कमिटि नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि जानानै गोजोननाय आरो हामबायहोनायखौ जासिनाय जाबाय हामबायहोयो जोंखौ बेबायदिनो दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चआव सफैनाय लोगो लोगो जोंखौ जोंनि नाम्बार 2 क'क्राझारनिफ्राय जेसेबांनाखि सफैनो हादों जों साफ्रोमखौबो बेबायदिनो जोंखौ अननायजों जोंखौ नाजावबाय बरायना लाबाय जोथोन लाबाय साहाफोर लोंहोबाय बेबायदिनो जोङो जिरायनो जायगाफोर होबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोंनि इयुथ कमिटि आरो नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि जानानै आंनि गोसो गोरबोजों साफ्रोमखौबो हामबायहोनो हामबायहोयो मिस्टार प्रणय मुसाहारि गुड निउज वर्कार जोंनि नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चजोंनो स्पन्सर खालामजानाय आंबो बिथांखौ हाजासे हामबायनोसै बिथाङा बेबायदिनो नोंथांमोननि मण्डलिनि इयुथ कमिटिजों बेबायदिनो इयुथ फेल'शिप प्रग्रामखौ खालामनो थाखाय बेबायदि बिथांनि रायलायनायनि गेजेरजों बेबायदि प्रग्रामखौ मोननो हाबाय बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों इयुथ कमिटिनि जानानै आरो जोंनि नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि जानानै बिथांखौ हाजासे हामबायहोयो दिनैनि इयुथ फेल'शिप एक्सचेन्ज बे गोथार हाबाफारियाव गाहाय आलासि स्पिकार हिसाबै जोङो मिस्टार एरगाव नार्जारि पालक नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि जों मानाव गेदेर बिथांखौ जोङो बेबायदि इसोरनि राव बुंनो थाखायहाय बेबायदिनो आलासि हिसाबै बेबायदिनो लिंनानै लाबोदों आरो बिथाङा दिनैनि गोथार बे फेल'शिपआवहाय जोंनि इयुथ कमिटि आरो नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबायहोनाय जासिबाय गोसो गोरबोजों जोंनि नाम्बार 2 क'क्राझार इयुथ कमिटिनि आरो नाम्बार 2 क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनि जानानै साफ्रोमखौबो आरोबाव खेबसे हामबायहोनाय जासिबाय बे गासै हामबायहोनायखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय हामबायसै गोजोन्थों हामबायहोनो जोंनि मानगोनां सेक्रेटारिखौ साबायखर बावनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय जोंनि बे समावहाय दादगारि बर' बेप्टिस्ट चार्चनिफ्राय जोङो लानो हामबायहोनो गोसोआनो जाहैबाय नोंथां क'क्राझार बेप्टिस्ट चार्चनिफ्राय दिनै इयुथ एक्सनाव जोंजों बाहागो लाफैबाय रायजो गोबां सोलोंनो हाबाय इयुथ एक्सन सोलोंलायनायजों सोलोंनो हाबाय बुजिनो हाबाय
आरो माबायदि युथफ्रा माबायदि सांग्रांथि जानांगौ बेफोरनि गेजेरजों सोलोंनो हाबाय दिनै खौसेथि माबायदि जानांगौ जों बेफोरनि सोमोन्दै जों सोलोंनो हाबाय जों गोबां बेबायदिनो उन्दै गिदिर जों मोजाङै सोलोंनो हाबाय जों बुजिनो हाबाय बेनिखायनो जों दिनै नैबे जोंनि मण्डलियाव नुजाफैनाय पेरेन्टस कमिटिनि फालकनिफ्राय लानानै बेबायदि गोबां मावग्रा सेक्रेटारियेटजों बिथांमोन रोजा रोजा जोंनि इयुथनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय आरो दिनैनि बे फराव फैनाय नैनि टुक्राझारनि इयुथ फेल'शिपनि साफ्रोमबो सानथिफोर टिचारनिफ्राय लानानै बेबायदिनो मावग्रा इसोरनि खामानि मावग्रा बेबायदिनो दैदेनगिरिफोर आरो गोबां बेबायदिनो मेम्बारफोर लाइमोनफोर दिनै जों सानैबायदि मोजां सोलोंनाय फैबाय जोंखौ फोरोंफैबाय बेनिखायनो आरोबाव बे नैनि टुक्राझारनि इयुथ फेल'शिपनि दैदेनगिरिफोर लाइमोनफोरखौ जोंनि इयुथनि जानायफोर जिसुनि मुङै रोजा रोजा आरोबाव जों साबायखर होनाय थाबाय जोंनि इयुथनि जानानै आरो बेबायदिनो दिनै गोबां बेबायदिनो जों मोजाङै रिसिभ खालामनो हायाखिसै बेबायदिनो जिरायनायाव बेबायदिनो लोंनायाव दैफोर लोंनायाव साहाफोर लोंनायाव बेबायदिनो जों नायस'नो हायाखिसै बेबायदिनो गोबां जिरायनायफ्राव खस्थ' मोनबाय जायगाफ्राव बेबायदि जों नायस'नो हायाखिसै गासैखौबो नोंथांमोना जोंनि दायफोरखौहाय खेमा होनो थाखाय जोंनि इयुथनिफ्राय खेमा बिनाय जाबाय आरोबाव हामबायबावदों जोंनि खाथियाव थानाय जे जोंनि प्रमटार सार प्रणय बिनि गेजेरजोंसो दिनैनि प्रग्रामा जानानै फैदों नङाब्ला जों मोननो हानाय नङा बेफोरबायदि सोलोंलायनाय एक्सनखौहाय बेनिखायनो सार प्रणयखौबो जोंनि खाथियाव थानाय सार प्रणय जिएमडब्लिउखौबो रोजा रोजा साबायखर होनो हाबाय जोंनि इयुथनिफ्राय जानानै इसोरा बेजों लोगोसे गावनि मिनिस्ट्रियाव हेफाजाब खालामदोंसै जोंनि इयुथनि जानानै आरोबाव बेखौबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ निसिम जासिबो मावनाय जाबाय आरोबाव जों हामलायबावदों जोंनि मण्डलिनि दादगारि बर'नि बेप्टिस्ट चार्च मण्डलिनि जे जोंनि पेरेन्टस कमिटिनि दैदेनगिरिफोर जोंनि मावनायाव दांनायाव इयुथफोरजों बेबायदिनो गोबां हेफाजाब खालामबाय मावनायावहाय बेबायदिनो जोंनि एक्सपेरिमेन्टआव बेबायदिनो जों आरोबाव हेफाजाब खालामबावबाय बेनिखायनो जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौबो जोंनि इयुथनि जानानैहाय आरोबाव जिसु ख्रिस्ट'नि मुङै हामबायहोनो थाबावबाय आरो जोंनि मण्डलिनि बेबायदिनो गोसो गुदुंफोर बुंब्लानो बेबायदिनो मावग्रा बेबायदिनो जानायाव लोंनायाव बेबायदिनो प्रग्रामावहाय बेबायदिनो हेफाजाब खालामग्रा संनायाव खावनायाव मावनायाव दांनायाव गोसो गुदुं गोबां दङ बेफोर गासैखौबो जोंनि इयुथफोरनि जानानै आरोबाव जोंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव जोङो हामबायनाय थाबावबाय आरोबाव हामबायबावदों जि जोंहाय बेबायदिनो गोबां बेबायदिनो जिरायनो थाखाय टेबोल चेयार बायदिसिना बेबायदिनो जोङो बिनायजों लोगोसे जोंनोहाय बेबायदिनो हरबाय बेबायदिनो गोसो गुदुं व्यक्तिफोरखौहाय जोंनि इयुथनि जानानै आरोबाव प्रभु जिसुनि मुङै हामबाय होनाय थाबावबाय आरो बेबायदिनो गोबां बेबायदिनो दिनैनि प्रग्रामाव मदद होफैनाय गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय फैनो हानाय बेबायदिनो मेहेर गोनां दिनै प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामफैनाय गुबुन गुबुन मण्डलिनि साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोनखौ जोंनि इयुथनि जानानै जोंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि आरोबाव इयुथनि जानो जासिहोनाय थाबावबाय आरोबाव आरो जोंनि मण्डलिनि गोबां बेबायदिनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोनखौ जोंनि इयुथनि जानो हामबायबावो दिनैनि प्रग्रामाव
बेबायदिनो जाफुंफैनाय युथ बेबायदिनो पेरेन्ट्सनि गासैबो दैदेनगिरिफोर बेबायदिनो इसोरखौ सिबिग्रा मेम्बारफोर साफ्रोमखौबो मेहेर गोनां खालामनायनि थाखाय आरोबाव जों इयुननि जानानै अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय थाबोबाय आं दिनैनि भटआव थेंक्स होनाय रांखौ आं एसेयावनो दोनथ'जाबाय जिसिनिजों आंनि गिर्जाया 10टा राइट टाइमावहाय जायोमोन ओमफ्राय नाथाय जोङो एसे लेट जाफैदों ओमफ्राय माखासे प्रग्राम सेटिं खालामनायाव प्रजेक्टर मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट सेटिं खालामनायावहाय जों एसे लेट जादों ओमफ्राय दा जों आधा घन्टायानो जोङो लेट जादों बेखायनो आं नोंथांमोननिसिम क्षमा बियो बेयावनो प्रग्रामाव दं गोदानाव दं 289 नाम्बार ओमफ्राय बेवहाय 244 सिबिनाय सम गोजोननाय सम बोलोग्रासिन अनसुलासिन आरो गोथारसिन इसोर आफा नोंखौ बे समाव इरायनो हामबाय होनदों दिनैनि गिदिर अननायखौ आफानो जों साफ्रोमनि जिबनाव होनायनि थाखाय आफाजों गोथां इसोरखौ हामबाय होनदों बांसिनै नोंखौ हामबाय होनदों दिनैनि जोंनि मण्डलियाव आफानो गिदिर थुलुंगा नोंनि गिदिर बोर नोंनि गिदिर आशीर्वादखौ आफा जोंनि मण्डलियाव थानाय लाइमोनफोरनि जिबनाव जोंनि फोथायगिरिफोरनि जिबनाव जोंनि न'खराव
आफा नोङो राननानै होनायनि थाखाय जों नों गोथां इसोरखौ हामबाय आफा नायदोनि बे मोजां समावहाय आफा नों गोजान जायगानिफ्राय आफा जाय नोंनि अनजाग्रा नोंनि धोरोमारि फिसाफोरखौ आफा जोंनि मन्दलियाव आफा नों दैदेनबोबाय आफा नोंनि आशीर्बादनि जुगिदे गोबां थुलुंगानाय आफा जोंनि मन्दलियाव थानाय लाइमोनफोरनि जिबनाव लाबोबाय आफा बेनिखायनो नोंखौ हामबाय होनदों आफा नंथौ थुक्राझारनिफ्राय सफैनाय साफ्रोमबो लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव फोथायारिफोरनि जिबनाव आफा बेबायदि मोजां थुलुंगानायखौ जोंनि मन्दलाव लाबोनायनि थाखाय आफानो बिथांमोननि जिबनावनि बोरजों आफानो सुफुंदो जोंनो आरजों खावलायो नायदानखौ आफा दिनैनि आफा बे फुंबिलिनि गासैबो प्रग्रामा दिनै जोंना बेयावनो जोबथ'बाय दसे समनि उनाव जों गावबा गावनाव थांसिगोन फैनायावनो जोंखौ जेरैबायदि दैदेनबोबाय थांनाय समावबो जोंखौ बेबायदि दैदेनलांदों आरो जाय नोंनि अनजाग्रा धोरोमनि फिसाफ्रा गोजान जायगानिफ्राय फैबाय आफा बिथांमोनाबो थांफिनगोन बिथांमोननि थांनायाव लामायाव नोंनि रैखाथिखौ आफानो दोनदो जों नोंनाव आरजों खावलायदों हामबायसै सोराबा बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो गोसो मोदोम जिबन आंनि जिबन बाखि सम बाखि प्रग्राम गासैखौबो नोंनि आथिंआव दोननानै बासायग्रा प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै आमेन